मुसलपुर फरायसालिमानि गोरायुं प्रियनाथ बसुमतारिया गोबां बिगा हायाव गोदानै मिलेट आबाद मावनायनि थांखि लादों। सरासनस्रायै गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय आबादानो थांना थानायनि गुबै राहा लामा बुंजायो। गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरा जिउआव सोलिलांनो थाखाय आबाद मावनानैनो गोबां गावनि गोनांथिखौ बुथुमनानै लानायखौ नुनो मोनो। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि फमुवा फोथार गामिनि मुसलपुर फरायसालिमानि गोरायुं प्रियनाथ बसुमतारिया देग्लाय बोसोराव गोदानै गोबां बिगा हायाव मिलेट आबाद मावनायनि थांखि लानायखौ मिथिहोदों। उन्दैनिफ्रायनो आबादजों सोमोन्दो थाबोनाय नखरनि फिसा महरै दायो बिथाङा फरायसालिमानि गोरायुं बिबानखौ गोख्रोङै रुजुननानै खामानि मावबाय थानायजों लोगोसे आबाद बिथिङावबो गोसो होनानै खामानि मावनो थांखि लानाया थारैनो बाख्नायजाथाव। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला देग्लाय बोसोराव 70 बिगासो हायाव माइ आबाद मावदोंमोन आरो दायो गोबां बिगा हायाव मिलेट आबाद मावनो थांखि लानायखौबो मिथिहोयो। आं प्रियनाथ बसुमतारी, गामि फमुवा फोथार, जिल्ला बाक्सा। मिलेट आबादा जोंनि न'आव ओरैनो जोंहा न'खरा आबादखौनो मावखायो, मेनलि आबादखौनो मावो गुबैयै। दा खोथाया जाहैबाय बे मिलेट आबादा गोदानै फैनाय जिखन बे मिलेट आबादखौ जोङो एबार माबा हिसाबै जोङो मावग्रोदों, एसे ट्रायल बेसिसाव मावग्रोदों। जुदि बे साक्सेस जायोबा बेखौ उनावहाय लार्ज स्केलाव मावनो हायो नामा, बे मोनसे सिमां लानानै बेखौ जों एसे बिबांनि ट्रायल बेसिसाव मावग्रोनाय जादों आरो। थांनाय बोसोर मावनाय जादों। थांनाय बोसोर जोंनि गामियावनो मोनसे ससाइटिया मावदोंमोन। जोंबो बे ससाइटियावनो मेम्बारशिप दङ नालाय, बिथांमोननि एनकारेजमेन्टआव जोंबो बे आबादखौ देग्लाय मावनो आखायाव लादों आरो। बिथांमोना मिथिनायाव थांनाय बोसोर फक्सटेल मिलेटखौ मावनाय जादों, ओमफ्राय एबार जोंनाव फैदों बियो फिंगार मिलेट आरो बेबायदिनो कुड' मिलेट बा गोबां रोखोमनि मिलेट दङ होननानै जों मिथिदों। दा बेवहाय जोङो फिंगार मिलेटखौ मावदों आरो बे जुदि साक्सेस जायोबा नेक्स्ट जोङो फक्सटेल मिलेटखौबो एसे मावनो होननानै आखायाव लादों। बेनिफिटखौ जों मिथिनायाव मोजां होननानै मिथिदों। बेयो पार केजि बेखौ 300यै दासिमाव 300यै फानबाय थादों बिथांमोना। बे समाव जुदि मोजां जायोब्ला पार बिघा बेयो मथा मथि 5-6 मनसिम जायो होननानै जों मिथिदों। बे हिसाबै नायोब्लाथ' गोबां बेनिफिट दङ। जोंबो जागायजेननाय अबस्थायावसो दं नालाय, जों दा थिगै बुंनाया एसे दिगदार। अब्लाबो जिबायदिहाय नुदों बेनि मार्केट आरो बे गोदानै जानाय जि आबाद, बिनि जि डिमान्ड बेयो गोबां दङ जिखन, बे हिसाबै बेखौ मावनानै जोंनि आबादारिफ्रा गोबां बेनिफिट जानो हागोन बायदि आं सानो। ओंखायनो जों बेखौ ट्रायल बेसिसाव मावग्रोनाय जादों जोंनि न'खराव। मावगोन बेखौ एबार जुदि साक्सेस जायोबा जों बेखौ नेक्स्टआव जोङो गोबाङै मावनायनि मोनसे जोंहा सिमां दङ। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव